first isi meeting ni kok selai mana kok betang day go selai nama ni betang dok no kisi sa highlight kayu ni musuh cini site semua press meet kayu ni cini spokesperson tongu cini AM borong kenang Onimes de Burma botung no briefing kayu ni apa ni kisi sa koyekta agenda angsa siwana tini जों बुवाग्रानि वान समों चिनि तिप्रासानि थिनां हनै जों जंगैना माने ग्रेटर तिप्रालेण्ड अमो फॉर्मेशन खायनायनि बागै जों कायसा कमिटि खानाय हनै दिनै नै चिनि इसी मीटिंग आवनो जों डिसिसन नाखा दैबो चिनि गोबांमा तिप्रासा आमसायो दै नंजानाय माथुयां तंमानो बाहायखे दायति जों temporary phang permanent phang solution khaima bonong bosang tini discussion khailaka tei resolution na laika tei bu tongo chini TTADC police act kedengma bosorong oi prai 24 bosorong oi kesai dongmani act ungjak police bahini sananai hnoi ADC hafang hoite राज्य सरकार ते गवर्नर नेथानी रहजाक किंतु ताबो इम्प्लीमेंट हंयाखो अबनो दायति इम्प्लीमेंट खायनानि बागै जों दिनै डिसिसन नाखा गवर्नर नेथानी राज्य सरकार नेथानी जों हाय रहलाय फैनाय रहनाय अमो कायसा डिसिसन नाजाखा इम्प्लीमेंट खायनानि बागै दैबो तंगो टाउन कमिटि जोंनि 18ता एडिसि आमचायनि जागानो जों लोकेशन मार्क खायनाय ताबो डिसिसन याखो अब जों टाउन कमिटि सोनामनाय हनै डिसिसन नाखा दै बाद बाकी जे साजानाय दंमोन गोबांमानो जों दिनै जाद्रे पर्ट बिसयरनो दैयै सालायखा अमो मेन एजेंडा दंमोन आरो नि बिथिङाव मेन एजेंडा वा दिनै जत बेंगली मीडियम स्कूल दंमोन न जों इंग्लिश मीडियम के कन्वर्ट खायनाय अमो कायसे दिनै मलाई नांमानि तानि हगे दिनै तिप्रासाराव इंग्लिश मीडियम फरायनायनि बागै रां गोबांमा खरस खायनानि नाङो दिनै बांला मीडियम के उपरिया चिनि तिप्रासाराव जतनो बैनि कावबायमा नमा परिबो हंके इंग्लिश परिबो हाय बेंगली परिबो हाय हिंदी परिबो हाय हंके जों सीधा जों भविष्यत सरायनि थिनां हामनाय जाय इंराजी कगनो जों इम्पोर्टेन्ट रनाय हनै जतनो इंग्लिश मीडियम खायनाय हनै जों डिसिसन ना लायखा